बिपिएफनि दिनाव 1623 मानसिनोल' हानि पाट्टा होनो हादोंमोन। जोङो साराय बोसोराव माननाव गेदेरसिन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। हाग्रामाया जे हा राननो गोसो गैया, जनसाधारननि समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैया, बिथांनि थांनाय 17 बोसोरनि मावनायनि गेजेरजोंनो हमनो हायो। आरो बिथाङा थारैनो रायजो राजानि हानि जेंनाखौ फोजोबना होनानै गोजोन आब्रुथि गोनां समाज दानो आरो जौगाथाय मोनसे बर' हारि गेरेमसा महर होनो नाजानायमोनब्ला बियो गावनि बिहावनि मुङाव 3000 बिगा रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनाय नङामोन। मानव गेदेरसिन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ मावनो हायै खामानिखौ जोङो मावबाय। बिपिएफनि दिनाव 1623 मानसिनोल' हानि पाट्टा होनो हादोंमोन। जोङो साराय बोसोराव माननाव गेदेरसिन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो हाबाय। आरो दिनै जोङो लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट राननाया सेकेन्ड फेज जादों। थांनाय फार्स्ट फेजआव जोङो 32,000 मानसिनो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होनो हादोंमोन। दा जोङो सेकेन्ड फेजआव 14,000 न'खरनो जोङो हानि लेन्ड टाइटेल सार्टिफिकेटखौ होगोन। दिनै जोङो सेकेन्ड फेजनि नैथि सानखौ जागायबाय निसिमा हालामनि जोंनि खैला मैला ओनसोलाव। बेवहाय जोङो दिनै 3,028 न'खरनो हानि पाट्टा होनाय जागोन। माब्लाबा जोङो माखासे बाइकफ्राव खोनानो मोनो हाग्रामा महिलारा समफोराव मोनसे हा राननायनि बाथ्रा बेसेबां सैथो जागोन बेसेबां सैथो जागोन? हाग्रामाया जे हा राननो गोसो गैया, जनसाधारननि समस्याखौ समाधान खालामनो गोसो गैया, बिथांनि थांनाय 17 बोसोरनि मावनायनि गेजेरजोंनो हमनो हायो। आरो बिथाङा थारैनो रायजो राजानि हानि जेंनाखौ फोजोबना होनानै गोजोन आब्रुथि गोनां समाज दानो आरो जौगाथाय मोनसे बर' हारि गेरेमसा महर होनो नाजानायमोनब्ला बियो गावनि बिहावनि मुङाव 3000 बिगा रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनाय नङामोन। बेनो मोनसे उदाहरन। आरो बिथाङा मोनसे बाथ्राखौ दिनै गावनो गनायनानै लानो गोनां जादों जे गावनि दुरन्धर आखुथायनि थाखायनो बिटिसिआव अनलायनाय गैयै, गोजोन आब्रुथि गैयै, गावजों गाव सोमोन्दो गैलायै मोनसे समाज जादोंमोन। दिनै हाग्रामाया जोंनि दैदेननायाव मानव गेदेरसिन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव गोजोन आब्रुथि गोनां, सान्थि गोनां समाज दानो हानायखाय, गासैबो जाथि जनगोष्ठीया गोरोबनायखाय बाइक लानानै हेलमेट गानालासिनो दिनै सान हर गिदिंलाबायनो हादों। सिगाङाव आं दाखालिनिफ्राय नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ, आङो मानव गेदेरसिन प्रमद बर' बिथांनिसिम, जोंनि पार्टी हाइकमान्डनिसिम गांसे आर'जलाइ होदों। बे आर'जलाइया जादों देबेरगाव समस्तियाव बिपिएफनि बिजाथि हाग्रामानि एगेन्स्टै गेलेनो थाखाय, बेरेखायै बिजाथि होनो थाखाय आंनि अनसुलि बिसिनि मुङाव आं बिदों। जुदि जोंनि मानव गेदेरसिन बा हाइकमान्ड बिथाङा जुदि मानियोब्ला आंनि अनसुलि बिसिया जे देबेरगावआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि जानानै गेलेगोन, बेखौनो बिथाङा फेजेनग्रोथों। नोंथांमोननि सरकारा आथिखालाव बेसेबांसो हानि हा पाट्टा राननायाव जाफुंसारदों? गासै जोङो हा पाट्टा एलटमेन्ट आरो सेटेलमेन्ट होनाया 25,000निख्रुइबो बांसिन जाबाय। बिपिएफनि दिनाव 1623 होदों। जोङो बोसोरब्रैयाव 25,000निख्रुइबो बांसिन होदों। गासैबो हानि जेंना, जेरै फरेस्टआव जोङो 32,000 32,000 होदों, रेभिनिउआव जोङो 25,000 होदों। दा जोंना 14,000 रेडि दंबावो। बेफोरखौ नायोब्ला बिसोर आरो जोंनि गेजेराव बिराद डिफारेन्स दङ। मथा-मथि जोङो जुदि 15 आगस्टनि उनाव जुदि MCCआ जायोब्ला 15 तारिखनि सिगाङाव जोंहा फोथायनाय दं इसोरा जोंखौ अनदों, आशीर्बाद होदों। नंखायनो बे साननैसोनि गेजेराव जोङो 40निफ्राय 60,000निख्रुइबो बांसिन मानसिनो हानि पाट्टा होनो हागोन। नाय, सान्थि आब्रुथि गायसननो हानायनि थाखाय दिनै बैसाग दानाव जेरै दै उजान जाबा ना खुरसाफ्रा बारल' मोसायो, रंजायो, बेफोरबायदिनो रंजानाय फैदों। आरो जों माने देरहासार जानो हादों। माबोरै देरहासार जानो हादों? जोङो रियेल डेम'क्रेसिखौ जों गायसननो हादों, जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया बाथ्रा बुंनो मोन्थाय मोन्दों।
जायनि जाहोनाव साफ्रोमबो मानसिया सैथोखौ सैथो नंखायखौ नंखाय बुंनो हानाय पावारखौ मोन्दों बेवहायनो जों देरहासार जानो हादों बेनिखायनो बयहाबो समान मोन्थाय दङ फै जोङो वेलकाम बानायो जिखि राष्ट्रीय दलानो जा आन्चलिक दलानो जा फै जोङो बेवहाय जेब्लायबो राजि नाथाय मोनसे खोन्थाया सैथो दिनै बर'ल' नङा गासैबो जाथि जनगोष्ठीया प्रमद बर' बिथांखौनो मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गनायनानै लाबाय बेवहाय जि पार्टियानो फैयाथों मानो बियो जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय फेक्टर नङा